खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव लानानै फैदों मैया थांनाय 19 मार्च बृहस्पतिबार खालि उदालगुरि जिल्लानि रौतायाव इउपिपिएल दोलोआ मोनसे गिदिर जयनिं हाबाफारि खुंफुंलाङो। बे हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि मोनसे गेदेर खहा जायो, मानोना बिपिएफनि नेहाथारि दिलु शर्माया 100निबो बांसिन मददगिरि लाना इउपिपिएलआव जयेन जादों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। बे जयनिं हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै बिपिएफ राजखान्थि दोलोआव गोबाव सम गोथार गोसोजों नेहाथारि बिबान रुजुनानै खामानि मावबोनाय दिलु शर्मा आरो बिनि मददगिरि 100निबो बांसिन मावथि सोद्रोमाफोरखौ इउपिपिएलआव बरायनानै लायो। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारिया आफाद सामलायनाय बे जयनिं हाबाफारियाव बिटिआरनि इएम डक्टर निलुत सरगियारि, बारग' एमएलए करेन्द्र बसुमतारि, बारग' इएम मिताराम बसुमतारि, इउपिपिएलनि आखान्थि आफादगिरि रबिन्द्र मोसाहारि, नेरखां खाख्लारि आरो गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादों होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो गुबुन नैथि खौराङाव। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 33 नं बिजनि बियाबनि सिङाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि फनिन बर'आ गावनि बिजाथिलाइखौ बिजनि महकुमा मावख'गिरिनि आखायाव गथायबाय। इउपिपिएल दोलोनि बिजाथि फनिन बर'आ मैया थांनाय 19 मार्च बृहस्पतिबार खालि दोलोनि माखासे मावथि सोद्रोमाफोरजों लोगोसे रोजा रोजा रायजो राजाफोरखौ लानानै बिजनि महकुमा बेंगिरिनि आखायाव बिजाथिलाइखौ गथायो। गुबुन फारसेथिं देंखो मुलुगनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्मआ 33 नं बिजनि बिधानसभा बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै गसंनो जानजि खाफ्रादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला देंखोगिरि बिग्राय ब्रह्म बिथाङा गाव उदां बिजाथि महरै गसङा लासे इउपिपिएलनि जानानै थामहिनबा फनिन बर' देरहानांगौनि थाखाय खामानि मावनो सिगांबोबाय होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। दानिया फैदो थामथियाव। मैया थांनाय 19 मार्च बृहस्पतिबार खालि 30 नं सानजा क'क्राझार जनजाति बिधानसभा बियाबनिफ्राय बिपिएफ दोलोनि बिजाथि आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ गावनि बिजाथिलाइखौ क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि भास्कर फुकननि आखायाव गथायो। आसामनि बारग' सुबुं अनसाय बिफाननि मन्त्रि बिपिएफ दोलोनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मआ क'क्राझार थिथागुरि भबानिपुरनिफ्राय आथिंजों थाबायना आरो फाग्लाबाबा शिब मन्दिराव इसोरनि बोर लानानै रोजा रोजा रायजो राजाफोरनि मददजों क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि आखायाव गावनि बिजाथिलाइखौ गथायदों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। गुबुन फारसेथिं बे एखे सानावनो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि आरो इउपिपिएल दोलोनि नेहाथारि लरेन्स इस्लारियाबो 30 नं सानजा क'क्राझार जनजाति बिधानसभा बियाबनिफ्राय इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै बिजाथिलाइखौ क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि भास्कर फुकननि आखायाव गथायो। दानिया फैबावदो ब्रैथियाव। भारत हादरनि गाहाय मन्त्रि अदेबानि बिजेपि दोलोनि गागि दैदेनगिरि नरेन्द्र मदि बिथाङा आसाम बिजेपिनि जानानै बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंफैनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया आसामनि बराक भेलि करिमगन्जआव फैनानै बिधानसभा बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंफैदों। बे मेलनि गेजेरजों गाहाय मन्त्रिया रायजो राजाफोरनि सिगाङाव खुंथाय गोहोआव थानाय बिजेपि सोरखारनि मावबोनाय परिबर्तन स्लगाननि मावथांखिफोरनि हिसाब होनायखौ नुनो मोन्दों। दानिया फैबावदो बाथि खौराङाव। 3 नं सिदली बियाबनि बिपिएफ दोलोनि गोख्रों बिजाथि चन्दन ब्रह्मआ गावनि गोबांथार मददगिरिफोरखौ लानानै गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। बिजाथिलाइ गथायखांनायनि उनाव चन्दन ब्रह्मआ खौरांगिरिनि गेजेरजों बुङो दि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया आसाम बिधानसभा एबा एसेम्बलि इलेक्शनाव बिसायख'थियाव गासै 4थि खेब जाबाय। मोनफ्रोमबो मायथाइयाव 2006 मायथाइयाव 10 जन एमएलए मोननो हादों, 2011 आव 11 जन देरहानो हादों आरो 2016 आव 12 सान एमएलए देरहासार जानो हादों आरो बे खेबावबो साफ्रोमबो बिजाथिफोरा देरहासार जागोन होननानै चन्दन ब्रह्मआ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथियो। गुबुन फारसेथिं बे एखे सानावनो बिपिएफ दोलोनि बेरेखा
13 नं सिडली बियाबनि इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै सायख'जानाय जयन्त बसुमतारियाबो गावनि मददगिरि आरो रायजो राजाफोरखौ लानानै चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि गौतम तालुकदारनो गावनि बिजाथिलाइखौ गथायो। बिजाथिलाइ गथायखांनायनि उनाव जयन्त बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों बुंथियो दि चन्दन ब्रह्मआ 13 नं सिडली बियाबनि सासे सुबुं नङा। बियो बङाइगावनि 32 नं बियाबनिसो। बियो जोंनि ओनसोलाव माब्लाबाबो जौगानायनि जेबो खामानि मावनो साना। ओंखायनो 15 बोसोर मन्त्रि जासेयावबो 13 नं सिडली बियाबाव जौगानाय आरो गोजोननि मोनसेबो खामानि मावाखै होननानै बिथाङा बुंथिलाङो। दानिया फैबावदो 6थि खौराङाव। फैगौ 27 मार्चनिफ्राय जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै सनितपुर जिल्ला बरसला बियाबनि दुमदुमा ट्राइबेल संघनि नब्लाङाव महाजोत बन्दननि जथायै फोसावदिंनाय मेलाव BPF हान्जानि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बरसला बियाबनि बिजाथि रामप्रसाद शर्मानि हेफाजाब होना फोसावदिं मेलाव बाहागो लाफैदों। बे फोसावदिं मेलाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिया बुङो दि बे खेबाव मोनबा महाजोतनि बानजायनायाव आसामाव सोरखार दागोन होननानै। आरो बिथाङा बुंबावो दि बे बिसायख'थिनि उनावनो हिमन्त बिश्व शर्माया लाजिनानै भारत हादरखौ नागारना गुबुन हादराव थाहैनो गोनां जागोन होननानैबो बुंथिबावो। दानिया फैबावदो 7थि खौराङाव। खमलायगिरि गीता भगत आरो बबिता भगतनि बिनानाव रितिका भगतआ थांनाय बुधबारखालि गावखौनो फोथैना लादों। 17 बोसोर बैसोनि रितिका भगतआ राजथावनि भारतपुराव जानाय मोनसे खमलायनाय बादायलायनायाव बाहागो लानानै जेननायनि उनावनो गावखौ फोथैना लायो। खमलायनाय बादायलायनाया मार्च दाननि थांनाय 12 आरो 14 खालारखालि जादोंमोन। DSC राम बिष्णुया फोरमायनाय बायदिब्ला रितिका भगतआ बादायलायनायाव जेननायनि उनावनो गावखौनो फोथैना लादों होननानै सन्देह खालामनाय जादों। जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानैबो फोरमायो। दानिया फैबावदो 8थियाव जोबथारनाय खौरां। जानो गोनां बिधानसभा बिसायख'थियाव BJP दोलोनि बिजाथि महरै अशोक सिंघालआ 71 नं दिखियाजुलि बियाबनिफ्राय गसंदों। बे समाव बिथाङा बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव मुखुब थानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि बिसायख'थि फोसावदिंनाय समाव रायजो राजाफोरनि गेजेरनिफ्राय सानै लाइमोना थांनाय 5 बोसोर अशोक सिंघालआ बियाबनि MLA जानानै थांनाय समाव रायजोफोरनि खोथा होनाय बायदि खामानि मावनानै होनो हायैनि सोंथि खालामनायखौ मबाइलजों भिडिअ खालामदोंमोन। बे समावनो अशोक सिंघालआ जेबो फिननाय होनो हायाखैमोन आरो रागा जोंनानै सानै लाइमोननि मबाइलखौ सिख'नानै लांदों। राहा गोथे जानानै सानै लाइमोना पुलिस थानायाव थांना अशोक सिंघालनि हेंथा गांसे एजाहार हैदों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 16 मार्च बुधबारखालि मोनाबिलिनि 5 रिंगासो समाव अशोक सिंघालआ दोलोनि माखासे मावथि सोद्रोमाफोरखौ लानानै बियाबनि सिङाव थानाय बेलसिरि दैमालुआव मोनसे बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव थांदोंमोन। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।